दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंनाव काइनमास्टाराव जि काइनमास्टार ओंखारना थाबाय थायो बेखौ जों बोरै मुट खालामनो बिनि सोमोन्दै लानानै फैदों। जि नोङो भिडिअखौ एक्सपर्ट खालामोब्ला काइनमास्टार ओंखारनानै थाबाय थायो नों बेखौ सानो आं बेखौ बोरै खोमानो। दा आङो दिनै बे भिडिअखौनो लानानै फैदों। बारा गोबाव खालामला गामियारि सोलोंसालि आंनि बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे नोंथाङा आंनि मोजां भिडिअफोरखौ थाबैनो मोननो हायो। आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबायबा जोङो काइनमास्टार मुडखौ डाउनलड खालामनो थाखाय नोङो फार्स्ट टाइम नोङो गुगोल क्रोमाव थांग्रोनांगोन। आङो गुगोल क्रोमाव हाबबाय। बिनि उनाव नोङो सार्च खालामनांगोन काइनमास्टार मुड। आं काइनमास्टार मुड सार्च खालामबाय। बेनि सिगां नोङो अलरेडि नोंनि काइनमास्टारा दंखायोबा बेखौ डिलिट खालामथ'नाङा। बिनि सिगां नोङो गुगोल क्रोमाव डाउनलड खालामनानै लाग्रोनांगोन। अलरेडि बियो काइनमास्टारा मुड जाहैगोन। उनाव डाउनलड जाखांबाथाय नोङो डिलिट खालामनानै बेखौ अपेन खालामबानो जागोन आरो। स' दानिया नैबे फैबाय डाउनलड काइनमास्टार मुड प्र''लि आनब्लक एप्स 2019 स' बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनांगोन। आं क्लिक खालामनानै होबाय। दाना नैदि मोनसे अपसन फैगोन। मुड खालामनाय जिहेथु बे काइनमास्टाराव ओंखारना थानाय जि नेमखौ मुड खालामना दोननो थाखाय लिंक टु मोनसे लिरनाय दङ। दा बेखौ जोङो डाउनलड खालामनांगोन। नागिरबाय आङो गाहायाव नैबे मोनसे डाउनलड काइनमास्टार आनब्लक क्रोम के लिंक टु नैबे बेखौ डाउनलड खालामनांगोन। आंनिया अलरेडि डाउनलड खालामखानाय दङ। होमबाबो आङो नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो डाउनलड खालामबाय। दा नोङो नोंनि जिमेइलाव एन्ड्रइडआव मा जाना दङ एकाउन्टखौ बेखौ नोङो सेलेक्ट खालामना लानानै ड्राइभजों इनस्टल खालामबानो जागोन आरो। नोङो इनस्टलाव थुनानै होदो, बियो इनस्टल जागोन। अलरेडि बियो डाउनलड जानानै इनस्टल जाना होयो। नोंनि फुराना काइनमास्टारखौ नोङो डिलिट खालामथ'नो नाङा। जुदि नोङो डिलिट खालामोबा फार्स्टआवनो नों डिलिट खालामना लानानै डाउनलड खालामोबाथाय बै सिगांनि प्रजेक्टफोरा डिलिट जालांनो हागौ आरो। स' आंना दा डाउनलड जाबाय। अपेन खालामबाय आङो काइनमास्टारखौ। सिगांनि प्रजेक्टफोरा फैफिनजोब्बाय। आंना जिखिनि प्रजेक्ट दङमोन बैफोर प्रजेक्टफोरा नै दा फैफिनजोब्बाय आरो। अलरेडि बेखिनिया जाबाय। दा नोङो मोनसे भिडिअ' श' खालामना नायनो हायो। भिडिअ'खौ आङो नायबाय। दा नुसिगोन बैयाव जि काइनमास्टार ओंखारना थायोमोन बियो दा काइनमास्टार ओंखारना थानाया गैला। बियो मुड जाबाय। दिनैनि थाखाय भिडिअ' बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लोगोफोरनो शेयार खालामदो। लोगोसे बुजियैखौ कमेन्ट बक्सआव रायलायलायदो। दिनैनि थाखाय गोजोन्थों।